गोबाव जायाखै मास मोनथामल' जादों एबसुनिफ्राय फैनानै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय बिपिएफ दोलोआव हाबनाया मास मोनथामल' जादों ओंखायनो जाय जाय दिनै गोदानै हाबगोन नोंथांमोनखौ साफ्रोमखौ बरायनानै लाबाय तो जोङो दिनै बिपिएफ दोलोआव हाबदों आंल' नङा गोबां एबसुनिफ्राय बारग'नाय बिथांमोना बिपिएफ दोलोआव हाबफैबाय खारन दङ मानो होनोबा सिगाङाव हाग्रामा महिलारि सार बिथां बुङोब्ला जोङो बुजियाखैमोन हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन जे दानि प्रमोद बर'जों जाय जाय समान समान संग्राम खालामफानाय प्रमोद बर'आ बर' रायजो राजानि थाखाय खालामाखै बे शिफ्ट जानो थाखायसो आन्दोलन खालामगासिनो दं होननानै अब्ला बिदि बुङोब्ला जों बिराद गोसोआव नाङो हाग्रामा सारखौ दुखु मोनो दिनै हाग्रामा सार बुंनायानो जाफैबायना जे बे मानसिया माब्लाबाबो बर' रायजो राजानि जानानै आन्दोलन खालामा बे ओनसोलनि जानानै आन्दोलन खालामा बे शिफ्ट जानोसो आन्दोलन खालामदों होननानै अब्ला प्रमोद बर'आ बुंदोंमोन गाव माब्लाबाबो इलेक्सन गेलेयानो एमएलए मन्त्रि जानाया गावनि मा होनो टारगेट नङानो एमएलए मन्त्रि जानाया प्रमोद बर'नि थांखि नङानो प्रमोद बर'आ बुंदोंमोन जेब्ला आन्दोलना जोबगोन गावनि डायरियाव फुल स्टप होनानै गाव सेवरागुरियाव रायजो जाहैगोन होनदों दा आन्दोलनानो जोबखो ना सेवरागुरियाव रायजो जाहैखो बिथाङा शिफ्टसो जाबाय नंगौना नङा दा प्रमोद बुंनाया सैथो जाखो ना हाग्रामा महिलारि सार बुंनाया सैथो जाखो हाग्रामा नास नङा होमबा हाग्रामा सार बुंनायासो जादों नङा होमबा बे सुक्तिया बिटिआर सुक्तिया रायजो राजानि नङा बियो गावनि स्वार्थ अकल शिफ्ट जानो थाखाय प्रमोद बर'आ बर' रायजो राजानि थाखाय नङा बे सुक्तिया अकल गाव शिफ्ट जानो थाखाय मानो होनोब्ला बिथांमोना गोजोन फैबाय होनदों गोजोन फैबाय बिटिसिनि ना फरायसाफोरा गोजोन दङ ना सागानगिरि बिथांमोना संग्रामि बिथांमोना गोजोन दङ ना कन्ट्रेक्टरफोरा ना बिटिसिनि बिभिन्न जाति जनगोष्ठीया रावबो गोजोन गैया अकल नङा होमबा दा ओंखायनो जोंबो फैदों हाग्रामा सार बुंनायानो 5 बोसोर सिगां जों बुजियासै एसे लेट बुजिबाय 5 बोसोर सिगां बुजिबायबा हाग्रामा सार बुंनाया 5 बोसोर सिगांनो बुंदोंमोन दा ओंखायनो दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय ट्रेफिक जाम ना हाग्रामा सारा डेट होनो हायो ना खाम्फा सारा डेट होनो हायो गोबां लोब लोब सेंग्रा सिख्ला आफादनि पलिटिकेल पार्टिनि नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा प्रमोद बर'जों थाग्रा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बारग' गाहाय नेहाथारि इउपिपिएलनि जितेन मोसाहारि बिथाङा इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव हाबफैबाय पावाराव इउपिपिएल दङ नाथाय बिपिएफआवसो हाबफैदों मानोना हाग्रामा सार खाम्फा सार बिथांमोना बुंदों प्रमोद बर' हाताव बिटिसि बासाव प्रमोद बर'खौ जेरैखि जाया बोख्लायनो नांगोन बिटिसिखौ बासायनो नांगोन खारन दङ बाव खारन दङ मानो होनोब्ला गोबां जोंहा बिटिसिया मोनसे एसां गिदिर एचिभमेन्ट बे एचिभमेन्टखौ बिथांमोना चेस खालामनो थांगासिनो दङ दा ओंखायनो बाव नोंजों आंजों आखाइजों आखाइ हमलायनानै जेरैखि जाया जोङो बिटिसिखौ बासायनो नांगोन आरो बे बिटिसिखौ बासायनो हायाब्ला फैबाय थानाय जोंनि नेक्स्ट जेनेरेशना बिराद खस्थ' मोनगोन आं फिसा एग्जाम्पल होनि दैदेनगिरि सायख'योब्ला बिराद मोजां सायख'नो नांगौ दैदेनगिरि मोजां जायोब्ला हादरा मोजां जागोन हादरा मोजां जायोब्ला बे हादर सिंनि रायजो राजाया मोजाङै रायजो मोनजागोन आं एबसुआव गोलाव सम इडुकेसन सेक्रेटारि दंमोन 6 बोसोर प्रमोद बर'जों आं इडुकेसन सेक्रेटारि जादों खाम्फा बरगयारि सारा डिपुटि चिफ जादों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ नायदों 2005 निफ्राय 2020 सिम बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बेसेबां एग्जाम जायो सोरबा गावबा गावनि मेरिट बेसिस
सिसाव गुवाहाटी शिलं दिल्लीयाव फरायनो मोन्दों देग्लाय 2023 मायथाइयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जाय BA पास जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अनगायै गुबुनाव एडमिसन मोनाखै खारना जाहैबाय रिजाल्टआ लेट जादों दैदेनगिरि मोजां जायोब्ला एडुकेसन इन्स्टिट्यूशनफ्राबो मोजां जागोन मिथिबाय देग्लायल' फार्स्ट टाइम जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव जाय ग्रेजुवेट जादों रिजाल्ट लेट जानायनि थाखाय दिल्लीयाव एडमिसन लानो थांदोंब्लाबो गिदिंनानै फैफिननो गोनां जादों शिलंआव एडमिसन लानो थांदों निहुआव गिदिंना फैफिननो गोनां जादों गुवाहाटी इउनिभार्सिटियाव देग्लाय एडमिसन मोनाखै मानो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रिजाल्टआ लेट जादों बिटिसिनि एडुकेसन डिपार्टमेन्टखौ सोर नायो आदा प्रम'दा नायो नङा होमबा गावसोर बुङो एडुकेसनाव बिराद मावदों होननानै मानो दिनै दैदेनगिरि भुलनि थाखाय जोंनि 25,000 बिटिसिनि फरायसाफ्रा बोसोरसे नेथ'नो गोनां जाबाय बिनि दायखौ सोर लागोन दैदेनगिरिफ्रा लानो नांगोन नङा होमबा आरो बे सैथो ओंखायनो प्रमद बर' आदाया आवगाय एबसुआव थानाय समाव जि बाथ्रा बुंदोंमोन बिटिसिआव फैनानै दा शिफ्ट जानानै टटेलि चेन्ज हारिनि दुखु दाहाखौ बे मिथिला ओनसोलाव डेभेलपमेन्ट खामानि मावनाय बेनाव जेबो एजेन्डा गैया बिथांमोना खालि 17 बोसोरनिल' एजेन्डा दं बिथांमोननि डायरियाव नायोब्ला 17 बोसोरल' लिरनाय मोनगोन गावसोर फैबाय थानाय समाव मा मावगोन बे जेबो एजेन्डा गैया ओंखायनो बिथांमोनहा दिनै इउपिपिएलखौ हमथानो हाया गुबुन मानसिफ्रा फैनानै बिपिएफआव जइन जागासिनो दं प्रमद बर'आ बुंदोंमोन गाव शिफ्ट जायोब्लालायनो 5 लाख साख्रि होनो 5 लाख बोसोरथाम बारबाय सासेबो साख्रि होनो हायाखै बै सारमोन लुनाय गुवाहाटीनि खानापारायाव सासे सेंग्रा गथ'खौ दोनदोंमोन एपइन्टमेन्ट होनानै 2.5 मास जाबाय बेबो रिजाइन होबाय मिथिबाय सासेल' प्रमद बर' आदाया बड'लेण्ड गेस्ट हाउस खानापारायाव साख्रि सोनो हादों बे रिजाइन होबाय रिजेक्ट मारिबाय सेंग्रा गथ'आ थाया नोंनाव बेयाव साख्रि मावानो दरमा मोना माबो मोना होननानै मिथिबायना दिनै सासेबो साख्रि होनो हायाखै 5 लाखआबो बिराद गोजान सासेबो साख्रि होनो हायाखै माबाया राकेश ब्रह्म बिथाङा मा बुंदों गावसोर अबा दाउ रानदोंनो अबा बोरमा रानदोंनो अमा फिसा रानदोंनो बेनो बिसोरनि थाखाय साख्रि अमा फिसा होनाया सोरबा साख्रि जानो हाया ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन जेला दैदेनगिरि बासियो 500 थाखाया देरसिन नङा 1000 थाखाया देरसिन नङा मिथिबायना जोंनि गथ' गथायनि भबिष्यत दङ बेनो जोंनि देश बावनो रायजो जानो नांगोन ओंखायनो दिनै भुल दैदेनगिरिफोरनि थाखाय 3 बोसोर जोंनि बिटिसिआव 2021 मायथाइयाव टेट पास जानानै दं 19,000 सारमोना गोदो थायोब्ला टेटखौ साख्रि होजोबदों बे 2021 सनाव टेट पास जानायफ्रा आसाम पार्टीया साख्रि मोनजोब्बाय बिटिसिना मोनाखै सोरनाबा बोसोरनि उनाव बैसो बारलांसिगोन साख्रि मोननाय नङा दाखालि बावै क'क्राझाराव धरना होबाय प्रमद बर' आदाया बुंबाय बे 19,000 टेट पास मानसिफ्रा जुदि खामानि गैया दामानि गैयाबा बिसोर प्रटेस्ट खालामबाय थादोंनो बे गोलाव 15 बोसोरावथ' बिटिसिआव बयनिफ्राय बांसिन प्रटेस्ट खालामनाय बयनिफ्राय बांसिन धरना लानाय आदा प्रमदसोमोन होमबा गावहा गोदो खामानि गैयामोन नामा नङा होमबा दानि 19,000 टेट पास जानायफ्रा धरना होयोब्ला बेबादि बुङो बिथांमोना सोरनाबा बैसो बारलांबाय गोजानावबो थांनो हाला टेट पास जानानै साख्रि मोनगोन सानबाय थायो बै दैदेनगिरि भुलनि थाखाय दिनै 19,000 जोंनि रोंगौथि गोनां टेट पास जानायफ्रा साख्रि मोनासै जोङो बे खामानिफ्राबो जोंनिया बिराद माबा जाबाय हौवाफ्रा जेनेबा औवा बिजनेस मावबाबो नै ओरै हमलाय खालामो आरो दंफां गामिनि दंफां फानहरबाबो ओरै लकेल दंफां फानबाबो बिसोर हमोना बिनिखायनो जों दुखु मोननानैहाय फैबाय आरो जेनेबा दाख्लैबो बे खुंग्रिं दाखिनगावआव जोंनि हौवाफ्रानो लकेल दंफां लायदों आरो हा खर'नि बेखौबो जोंनि हौवाफोरखौ हमबाय आरोखि जों गामिनि माबाखौ सानखांखौ हमनानै लांदों आरो जोंनि हौवाफ्रा लेबार मावनानै जायो बेफोरखौ लेबार मावनानै जायाबानो जोंहा गैया ओमफ्राय बेखौ जोङो बेबायदि आं माने बे जिसाय सुमफ्रामारि सारनि थाखाय जों जयनिं जाफैदों बेयाव जों सिगां इउपिपिएल ओमफ्राय जोंखौ बिराद गोबाव इलेक्सन समाव इन्सट्रुमेन्टफोर बायदि
बाहायदों बिसोरो जोंनि थाखाय दा जेबो खामानि मोजां मावाखै बेनि थाखाय जों दोलोआव फैदों जोंनि थाखाय मोजां खामानि मावो गैजायै थाखायनो फैदों आरो दा मा आसा खालामदों जेनेबा बिपिअ जयेन जाबाय माबायदि आसा उननि समाव देरहानानै जोंनि एरियायाव मोजां खामानि मावो जों बेखौनो लुबैदों आरो